दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव धेमाजि जिल्लानि सिङाव सेथि थाखोआव उथ्रिसार जानाय फरायसाफोरखौ मान बावनाय हाबाफारि बेखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव सिमेन्ट-सापुरि आनसलिकनि सिङाव थानाय सतीश चन्द्र हायार सेकेन्डारि बेयाव लानाय जादों। दा बेवहाय आंबो बाहागो लाफैदों जे बिथांमोना लिंहरनाय लेखायै बाहागो लाफैनानै जोबोद गोजोननायखौ मोनदों जे फरायसाफोरा बाहागो लाफैदों आरो सतीश हायार सेकेन्डारियाव थानाय फरायसाफ्रा गोबां बाहागो लादों आरो बेनि उनाव जे जाय फरायसाफोरा दिनै मेट्रिक आरो हायार सेकेन्डारियाव सेथि थाखोआव उथ्रिसार जाबाय बिथांमोनाबो गावसिनि जिउनि थांखि आरो गावसिनि फरायबोनाय बे खोथाफोरखौ फरायसाफोरनि गेजेराव शेयार खालामदों। माखासे बेनिफ्राय जोङो एसे हमदांनो हादों जे उननि जोंनि फरायसाफोर बे फरायसाफोरा जे जोंनि बारग'नाय जि फरायसाफोरनि जि खोथाखौ खोनानाय बे खोथाखौ खोनानानै बिथांमोना जे उननि समाव आरो साबसिननिफ्राय साबसिन रिजाल्टखौ खालामगोन जों हास्थायनो हायो। धेमाजि जिल्ला हिसाबै जे बर' बिजों फरायनानै जोङो गोबां मोजां फरायसा ओंखारलांबाय बे फरायसालिनिफ्राय सिमेन्ट-सापुरि ओनसोलनि बे सतीश गोजौ फरायसालिनिफ्राय बे खोथाफोरखौनो एसे सावरायनाय जादों आरो फैबाय थानाय समाव आंबो खावलायदों जे जोंनि धेमाजि जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्लायाव गुबुन जाथिफोरजों जोंनि बर' फरायसाफ्रा एबा बर'फ्रा फेर फाथिनानै थिसननानै थांनानै थानांगौआ गोरलै नङा। दा बिथांमोनजों जों फेर फाथिनानै थानांगौआ गोरलै नङा। दा बेनिखायनो जोङो सोलोंथाइखौ गोग्गो सोलोंथाइ लानो हानांगोन आरो खुनु कमप्रमाइस जों गोग्गो सोलोंथाइ लानायाव कमप्रमाइस खालामनो मोननाय नङा बे खोथाखौ खावलायदों आरो गारजेन बिथांमोननिसिमबो खावलायनाय थादों जाहाथे फैबाय थानाय समाव जोङो फरायसाफोरखौ गुन गोनां सोलोंथाइ लानायाव जों बयबो गारजेनफ्रा मदद होनांगोन। बेजों लोगोसे फोरोंगिरि समाज जेसेबां जोंनि आफादफोर दङ जों बयबो एसे मदद होलायबा निस्सय जों उननि समाव जोंनि फरायसाफोरखौ धेमाजि ओनसोलाव आरो गुन गोनां सोलोंथाइयाव जों मोजांसिन फरायसा जों दिहुननो हागोन होननानै जों आसा खालामनो हायो। पारसेन्टेज लानायाव जोंनि फरायसाफोरा खम जालांनो हमगासिनो दं। बे बेलायाव दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै फैबाय थानाय समाव माबायदि हाबा मावनो थांखि लादों? नंगौ पारसेन्टआ मालाबा बिदिनो बेस्ट लायै बेस्ट बेवहाय पारसेन्टआ आपस एन्ड डाउन जायो। बेस्टआ मालाबा मोजां मालाबा एसे गाज्रिसिन थायो। दा बेबायदि हिसाबै बेस्टआ बेबायदि सोलिलांबाय थागोन। दा बेखौनो जोङो धेमाजि जिल्ला हिसाबै धेमाजि जिल्लानि दैदेनगिरि बिथांमोनहा माखासे थांखि लादों जे उननि समाव फैबाय थानाय जि मेट्रिक होनो गोनां फरायसाफोर आरो हायार सेकेन्डारि आनजाद होनो गोनां फरायसाफोर बिथांमोनखौ लानानै जे सावरायनाय मोनसे हाबाफारि जे नैबे दैज्लां जोबनायनि उनाव बिथांमोना बे सावरायनाय हाबाफारिखौ लानायनि खोथा बुंदों। दा बेवहाय जोङो गुन गोनां सोलोंथाइनि खोथाखौ जों कमप्रमाइस खालामनाय नङा। जे जोङो बोरैहाय गुन गोनां सोलोंथाइ लानो हायो, बोरै जोङो जोंनि ओनसोलाव फोरोंगिरिनि आंखालखौ जों सुफुंनो हायो। दा बे खोथाफोरखौनो जों एसे फरायसाफोरनो जोङो खोमायाव सोना होगोन जे जोङो फोरोंगिरि जानोब्ला मा आयदायाव जोङो थांनांगोन, बोरै फरायनांगोन आरो जोङो सिभिल सार्भिस आनजादाव उथ्रिसार जानोब्ला बबे स्ट्रिमाव फरायनानै सिभिल सार्भिस आनजादखौ जों होनो हागोन, जोङो एन्ट्रेन्सखौ माबायदि होनांगोन आरो JEE एन्ट्रेन्सफ्रा माब्ला जायो, इन्जिनियारिं एन्ट्रेन्सफ्रा माब्ला जायो, जों जायखिया टटेलि जोङो मटिभेसन आरो केरियार काउन्सिलिं टाइपनि माखासे प्रग्राम जिल्ला आफादा लागोन होननानै बिथांमोना माखासे खोथाखौ मिथिहोदों। जिहेतु गोदान बोसोरनि जे फरायसालि फोरोंजेननाय समाव 1 दान बारलांनायनि उनावबो फोरोंगिरिफोरा बेले बेजे जाबाय थादों। फैबाय थानाय समाव नैबे फरा बिजाब बेले बेजे जाबाय थानाय माबायदि सुस्रांनो थाखाय थांखि लागोन? नंगौ माखासे फरायसालिफोराव जोंनि बर' बिजोंनि स्पेसियेलि जोंनि बर' बिजोंनि फरायसालिफोराव बिजाबनि आंखाला नुजाथिया नङा, बोसोरफ्रामबो नुजाथिबाय थादों। थिग बेबायदिनो देग्लायबो माखासे बिजाबनि आंखाल माखासे फरायसालिफोराव जेंनाया नुजाथिदों। दा बेवहाय जिल्ला हिसाबै जोङो इनकुवारि खालामबाय थादों। जिल्ला आफादा इनकुवारि खालामनाय मोनदों। बिथांमोना बुङो जोंथ' बिजाबफोरखौ हिसाबनि फरायसालिया जेरै इनरलमेन्ट हरनाय बेबायदिनो हरदों आरो फोरोंगिरि बिथांमोनाबो लांदों। बेवहाय माबायदि थोआखै जोङो बुजिना मोनाखै बेबायदि खोथाफ्रा ओंखारदों। दा ओंखायनो जोङो खावलायदों जिहेथु बिजाबा थोआखै नालाय थोआखै, जोंनो बिजाबखौ नांगौ आरो इमिडियेट बिजाबखौ नोंथांमोनहा लाबोनायनि बेब'स्थाखौ खालामनानै होनांगौ। बेखौ जोङो जिल्ला अफिसार आरो जों सोलोंथाइ मन्थ्रि बिथांजोंबो मिरु आफादनिफ्राय जे सावरायनाय आरो लोगो हमनाय बे खोथाफ्रा जादों आरो निस्सय बे बिजाबनि आंखालनि जि समस्या बे समस्याया सुस्रांजागोन होननानै जोङो आसा खालामनो हायो।
लाखिदो